Hello, good morning guys. Morning ni breakfast जानसिले आरोना मा होनो ओंखामानो breakfast जोंना बेखौनो जानसिले आरोना जानानै ओंखारलांसिलाय हाजिरा खामानियाव अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आं दा ओंखारलांसै आरोना अब्ला दे गाइस मान नायलांबाय था आं दा ओंखारबोबाय लोगोफोर जाहैसै Morning breakfast जानसै दे गाइस ओंख्रिया नै गाइस आलु गाजर मटर आरो फान्थाव बहुत हाबि-जाबि दङ लाब्रासो ओमफ्राय पापर बेजोंनो जानसै दे लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनहा एसे बानलुबो सिफ्लेनसै गाइस बानलुबो बाथोन सिफ्लेनसै लोगोफोर आकाशे जानसै लोंसै हाजिरायाव ओंखारलांसैलाय आरोना लोगोफोर माथो खालायनो नङा होमबा उपाय गैया मावनानै जानांगोन गरिब नखराव जोनोम मोनबाय जेब्ला नङा होमबा लोगोफोर आं दा बाथोन सिफ्लेदों नाय जिरायदो मोनसे जिरायदो बहा थांबावखो जिराय दा दै हाबला बायो नोङो हा दै हाबो नोंखौ जाखोमा गान हाया नों दा नोंखौ जाखोमा गान दा ना अब्ला आं दा एसे सुरु खालायसै गाइस मानो होनबा एसे मर्निंनि ब्रेकफास्ट जानानै लानोसैलाय जोंना ओंखामानो ब्रेकफास्टआ मानो होनबा उदै गेस जायिनि जायै लोङै एसे हाजिरायाव थांसैलाय आरोना अब्ला दोनथ'नोसै लोगोफोर दे बाय जागोनसै दे